खुलुमबाय अनलायग्राफोर। आंनि बे सैथोनि लामा इउटुब चेनेलनि गेजेरजों खृष्ट'नि मुङाव बयनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो मोजां मोननाय बयनोबो जासिहरनाय थाबाय। आरो आंनि जे लोगो नोंथांमोन, आंनि भिउवार्सफोर आरो आंनि साबस्क्राइब खालामग्रा लोगो नोंथांमोन, साफ्रोमबो सुबुंफोरनि सायाव इसोरा गावनि अननाय आरो मोजां मोननाय बोरखौ दोनफ्लायथोंसै। आं बे समावहाय बोसोन बिजाबनि 3 अयदा 5निफ्राय लानानै 8 पदसिम आं फरायनो हास्थायदों। 3 अयदा बोसोन बिजाब आं फरायगोन जिसुनि मुङै। गोसोमानिजों फोरबुखौ बिसास खालामदो, नोङो गावनि मिथिनायाव भरसा खालामनो नाङा। मोनफ्रोमबो खामानियाव फोरबुखौ गोसोखांनानै मावदो, बेनो नंथारगौ लामाखौ नोंनो दिन्थिगोन। नोङो दा मा रोंगौ, बेनिख्रुइबो रोंसिनगौ होननानै दासान। फोरबुनि बोसोनखौ फालिदो आरो बिनि इनाय मावनायखौल' गारदो, इनाय मावनायखौल'। फोरबुनि बोसोनखौ फालिदो आरो इनाय मावनायखौल' गारदो। नोङो बेफोरखौ मावब्ला बेनो जोखोमफोरखौ गाहोग्रा आरो सानाय सुनायफोरखौ सोखाग्रा मोजां मुलि जागोन। जिसुनि मुङाव, आमेन। अनलायग्राफोर, जोङो बोसोन बिजाबनि सल'मननि बोसोननिफ्राय जोङो खोनानो मोनबाय, नोङो गोसोमानिजों फोरबुखौ बिसास खालामदो। गोसोमानिजों नों फोरबुखौ बिसास खालामदो। नोंनि मिथिनायाव नों भरसा दा खालामसै। नोंनि खामानियाव नों फोरबुखौ गोसोखांनानै खामानिखौ मावदो आरो नंथारगौ लामा नोंनो दिन्थिगोन जिसुआ बा इसोरा। नोङो दा मा रोंगौ, बेनिख्रुइबो गावखौ नोङो रोंसिनगौ होननानै, गावखौ नोङो बयनिख्रुइबो गोरोंसिन, गावखौ नोङो साबसिन होननानै दासान। फोरबुनि बोसोनखौ फालिदो। इनाय मावनाय, गाज्रि खामानि मावनायफोरनिफ्राय नों गोजान जादो बा गारदो। नोङो बेफोरखौ मावब्ला बेनो जखमफोरखौ गाहोग्रा आरो सानाय सुनाय, बेमार आजार, रग बियादफोरनिफ्राय रैखा खालामग्रा मोजां मोनसे मुलि जागोन होननानै जोंनि गोथार बाइबेलावहाय बुंदों। बे आं बुंनाय नङा अनलायग्राफोर, बेयो बाइबेलनिसो बाथ्रा। बोसोन बिजाबनि 3 अयदा 5निफ्राय लानानै 8 पदसिमाव जोङो बे मोनथाम पदसिमाव जों फरायोब्ला मोननो हायो। आरो बे बिजाबा बयनिख्रुइबो पृथिबियाव देरसिन गियानिसिन सुबुंनि बोसोन, बेनो जाहैबाय सलमन। पृथिबियाव बयनिख्रुइबो देरसिन गियानि सुबुं सलमन आरो पृथिबियावहाय बयनिख्रुइबो माने गाज्रिसिन सुबुं होननानै बुङोब्ला, बयनिख्रुइबो मुरखुसिन, बयनिख्रुइबो देरसिन मुरखु होननानै बुङोब्ला जोङो सलमनखौबो बुंनो हायो। दा बे सलमनानो गासैखौबो खेबखांनानै, गासैखौबो हमजोबनानै बे बाथ्राखौ बुंदों, जायखौ माने सलमन राजाया मोजांनिबो एक्सपिरियेन्स आरो गाज्रिनिबो एक्सपिरियेन्स, गासैनिबो बियो गासैखौबो बियो टेस्टिं खालामजोबनाय सुबुंखाय, बे गियानिसिन सुबुंखाय बे बाथ्राखौ बियो बुंदों। बेनो नोंनि मोजांसिन मुलि, नोंनि सानाय सुनाय, बेमार आजार, जोखोम जानायफोराव फाहामग्रा मोनसे टेब्लेट बादि मुलि होननानै इसोरनि बाथ्राखौ बे प्रकास खालामदों, बुंदोङो बियो। अनलायग्राफोर, इसोरनि बाथ्राया, इसोरनि रावा, इसोरनि गुबै बाथ्राया, इसोरनि गाहाम बाथ्रायानो जोंनि गोसोखौ फोसाबग्रा, जोंनि गोसोखौ फोसाबग्रा, जोंनि सानाय सुनाय, बेमार आजारफोरखौ सोखाग्रा, जोंनि गाज्रि खामानिफोरनिफ्राय जोंखौ थख' खालामग्रा, जोंखौ गाज्रि खायदा खालामनायनिफ्राय जोंखौ बासायग्रा बयनिख्रुइबो साबसिन मोजांथार मुलि इसोरनि बाथ्राया, इसोरनि बाथ्राया। सानसेखालि जिसु ख्रिस्टुआ थुर आरो सिदनजों जेब्लानाखि थाबायलांदोंमोन, बे थाबायलांनाय समावहाय कानाननि हिन्जावा जिसु ख्रिस्टुनिया खावलायदों। जिसु ख्रिस्ट'खौ बे खोनानायखाय, बे मिथिनायखाय। सानसेखालि थुर आरो सिदनजों जेब्लानाखि जिसु ख्रिस्ट'आ बारस'लांदोंमोन, बे समाव कानाननि हिनजावा जिसु ख्रिस्ट'आ जब्रा सोखाग्रानो, जिसु ख्रिस्ट'आ बासायगिरिनो, जिसु ख्रिस्ट'आ माने बेबादि अनखांग्रा इसोरनो बेबादि होननानै बियो बिनि गोसोआव बेबादि फोथायनाय दंमोन आरो बेबादि हामलायनाय दंमोन। जिसु ख्रिस्ट'खौ लोगो हमनो आरो जिसु ख्रिस्ट'नि खाथियाव थांनो बेबादि मोनसे हामलायनाय बिनि जिबनाव दङमोन। खन्थाइग्राफोर, बे हामलायनाय थानायखायनो जेब्लानाखि जिसु ख्रिस्ट'आ बे जायगाजों थाबायलांदोंमोन, बे समाव खानानि हिनजावा बेबादि खावलायदों, "ओ गुरु, ओ गुरु, ओ फोरबु, ओ फोरबु, आंनि निदानाव नोङो हेफाजाब खालामदो। आंनि बिसाया बेबादि बेबादि जब्रानि बिसिनायाव दङ, बेबादि थैनाय अबस्थायाव दङ, नोङो आंखौ अनखांदो" बेबादि होननानै बुंदों। नाथाय जिसुआ खोमा होआखै, जिसुआ खोमा होआखै। बिनि खोमा होयैयाव बिनि सोलोंग्राफ्रा, बिनि दाफाफ्रा बुंदों, "ओ गुरु, ओ बिगबा, ओ फोरबु, बै हिनजावा जोंनि उन उन फैगासिनो दङ आरो बिनि खावलायनायखौ अन्नानै एसे खोनासंदो" बेबादि होननानै खावलायदों सोलोंग्राफ्रा। अब्ला जिसुआ बुंदों, "बिसाफोरनि सिथावखौ लानानै उन्दै सैमाफोरनि सिगाङाव गारनाया मोजां नङा।" हिनजावा बुंफिनबाय, "ओ फोरबु, उन्दै सैमाफ्राबो गाव गावनि बिगबाफोरनि आरांगानिफ्राय गोग्लैनाय गुन्द्रा गुन्द्रिफोरखौ मोनजायो।" बेबादि माने जिसुआ बेबादि मोनसे फिदिंनाय बाथ्रा बुंदों, बिसाफोरनि सिथावखौ लानानै उन्दै सैमाफोरनि सिगाङाव गारनाया मोजां नङा। अब्ला जिसुआ जेब्लानाखि बे बाथ्राखौ बुंदों, अब्ला बे हिनजावनि फोथायनाया गिदिरखाय बे हिनजावा बुंदों, "ओ गुरु, ओ फोरबु, उन्दै सैमाफ्राबो बिगबानि आरांगानिफ्राय गोग्लैनाय गाद्रा गुद्राखौ जानानैनो जिउ खांनानै दङ, जिउ फोथांनानै लाखिनानै दङ।" अब्ला जिसुआ बुंफिनदों, "ओ आइ, नोंनि फोथायनाया गेदेर, नोंनि इच्छा बादिनो नोंहा जाथों।" बि मुगानिफ्राय बिनि फिसाजोआ गोख्रों जादों। अनलायग्राफोर, जिसुआ बिनि न'आव थाङाखै, जिसुआ बिनि न'आव थाङाखै। नाथाय बे हिनजावनि फोथायनाया एसे महान जानायखाय, बे हिनजावनि फोथायनाया बेबादि गेदेर जानायखाय बिखौ जिसुआ बेबादि बाथ्रा बुंदों, "ओ आइ, नोंनि फोथायनाया नोंखौ बोखांगोन आरो नोंनि फोथायनाय बादिनो, नोंनि इच्छा बादिनो जाथोंसै, नोंनि फिसाया गोख्रों जाबाय।" जिसुआ बेबादि बाथ्राल' बुंहरदों, जिसुआ बेबादि बाथ्राल' बुंदों। बे बाथ्रायानो बै हिनजावनि फिसाखौ गोख्रों खालामदों। बि मुगानिफ्रायनो बिनि फिसाजोआ गोख्रों जादों। अनलायग्राफोर, थिग बेबादिनो जोंनि जिसु ख्रिस्ट'नि बाथ्राया, जिसु ख्रिस्ट'नि बोसोना जोंनि सानाय सुनाय, बेमार आजारखौ गोख्रों खालामग्रा साबसिन मुलि। जों ख्रिस्टियानफोरनि थाखाय, जों मानसिफोरनि थाखाय, इसोरजों दाजानाय, इसोरजों सायख'जानाय, इसोरजों अनजानाय, इसोरजों गोमथेनजाग्रा साफ्रोमबो सुबुंनि थाखाय जोंनि साबसिनथार मुलियानो जाबाय इसोरनि बाथ्रा आरो इसोरनि राव, जिसुनि गाहाम बाथ्रायानो। अनलायग्राफोर, पाउल आरो सिलास मोनहाबो बेखौनो साखि होदों। थिनहरजानायनि 16नि 31 पदाव बुंदों, "फोरबु जिसु ख्रिस्ट'खौ नोङो फोथाय, नों आरो नोंनि न'खरा गासैबो बिथिङाव बासायजानायखौ मोनगोन।" औ, जों जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनांगोन। जों जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनानै जोङो जिबन जापन खालामोब्ला जोंनि न'खर आरो जोंनि समायसा, जोंनि निदान, जोंनि फिसा फिसौ खांनाय गासैबो बिथिङाव इसोरा जोंखौ दैदेनगोन, जोंखौ इसोरा हेफाजाब खालामगोन। दिनैनिफ्राय जों साफ्रोमबो सुबुंनि थाखाय मोजांथार मुलिया जाथोंसै इसोरनि गाहाम बाथ्रा। जों साफ्रोमबो सुबुंनि जिबनाव, निदानाव, गासैबो बिथिङाव सोखाग्रा आरो जोखोम जानायखौ फाहामग्रा साबसिन मुलि जाथोंसै इसोरनि गुबै गाहाम बाथ्रा, बाइबेलनि बाथ्रा, जिसुनि बाथ्रा जों साफ्रोमनिबो जिबनाव जायगा मोनथोंसै। अनलायग्राफोर, बे बाथ्रानि जुगिदि आङो बयखौबो। लोगो नोंथांमोननिसिम खावलायबाय बा आर'ज खालामबाय, जाहाथे जोंनि फोथायनाया आरो जोंनि फोथायनाया जोंखौ बोखांगोन आरो नोंनि इसोरनि बाथ्राखौ फालिनायानो नोंखौ सोखागोन, नोंखौ जोथोन खालामगोन। इसोरा बे बाथ्रानि जुगेदि जों बयखौबो बोर होथों। जिसुनि मुङै आमेन। गोजोन्थों।